गाइसमोन आं सिनफिन गासिबो फरायनानै थाबाय आङो दायो माबायाव फैसा लांनो फैदों अफिसाव जोंनि कम्पानिनि अफिसाव फैसा लांनो फैदों दा थाइजौखौ नुबाय आं भिडिअ खालामनो गोसो जाबाय गाइसमोन नायदो थाइजौआ माने रिदि जाखाना दं गाहायावनो गाइसमोन तामिलनाडुआव अफिसाव फैसा लांनो फैदों आङो दायो नायलांदो गाइसमोन बोरैथ' लिजिं जानो थायगासिनो गाहाय थाइजौआनो आस्राय जानो हागौ थाइजौ दंफाङा गाइसमोन नायलांदो एसे समायदों थाइजौ दंफांजों हाजों थालिर हादों नालाय ओरै मैसो खादों मोनाबाय नालाय गाइसमोन मोनाबाय मैसो खादों ओरैजा बे दै पाइप हगारगासिनो बापेल' थांगासिनो गाइसमोन सोंनो मा होयो नारेंखल माबायाव नारेंखल फोराननाय ओमफ्राय आरो गुन्दै आरो गैया मैसोआ माब्रै माखासे दंमोन फानहरजोब्बाय एसे समायदों मिथिंगायारि दंफां लाइफांजों गाइसमोन समायना नुबाय सोमखोरनो मोनानायजों सोमखोर नुदों गाइसमोन नै दंफांजों बुंफबनाय दंफां लाइफांजों मिथिंगायारि समायफ्लेदों बैसागुनि फैसा लायनो लिंहरबाय मेडामा जोंखौ गाइसमोन अफिसाव फैदों जोङो फैसा लायनो लिंहरबाय फैसा लांनो फैदों जोङो अफिसाव गाइसमोन बिबारा जि मोजां माथो बेना बिबारा जि मोजां माथो नै बिबारखौ लाफाबाय आङो गाइसमोन समायना मिथिंगायारि समायना बिफां लाइफांजों बुंफबनाय हेलौ गाइसमोन जों दायो फैसा सोनो थांगासिनो फैसाखौ लाबोखांबा मोनबाय फैसाखौ गाइसमोन मोनबाय गाइसमोन दा फैसा सोनो थांगासिनो गाइसमोन जोङो माबायाव बेंकथ' नङा बियो ओरैनो गुगोल पे जों सोयो आरो गाइसमोन खाथियावनो बे माबाजों सोयोबा बेंकआव सोयोबा एदेबारे फैसा लायोना अट' भारा 80 थाखा गाहाम लायो गाइसमोन ओंखायनोथ' नैबे दखानाव फैबाय गुगोल पे जों सोना हरसिगोन आरो बेयाव मबाइलजोंनो गाइसमोननियावनो फैगासिनो जोङो बागान गोजा बे सिगाङाव थानाय इउटुबारलै गाइसमोन मोखां देखार मोखां बे इउटुबार हाय बे इउटुबार बेखौबो बिनि बारा बेनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होना होगोन आङो गाइसमोन लिंकखौ थांनानै थुइबानो जाबाय गाइसमोन साबसक्राइब गैथारा बेनाबो अननानै प्लिज साबसक्राइब खालामना हो गाइसमोन बे थांबाय थानाया लिंकखौ होना होगोन आं डिसक्रिपसनाव गाइसमोन लिंकआव थुनानै नायबानो जाबाय साबसक्राइबनि गोनांथि जानानै दङ नै आङो तामिलनाडुनि माबाखौ देखायनोसै मिथिंगायारि माबाखौ नारेंखल बागानखौ नायलांदो गाइसमोन नोंखौ गोजोनदो नायनानै गाइसमोन सब नारेंखल गोजा गय गैया बेयाव नारेंखल गोजा एसे नुयो नारेंखल गोजा थांगासिनो दायो जोङो मोनसिगोन आरो 10 मिनिट लाबावगोनदां गाइसमोन बेनो दखाना गाइसमोन गुगोल पे सोंहरनाय दखाना बेनो मोनफैबाय गाइसमोन दखाना बेनो गाइसमोन सोखाना फैबाय गाइसमोन फैसाखौ सोना फैखांबाय दा रुमाव थांगासिनो गाइसमोन नायलांदो गाइसमोन जों रुम मोनहैसिगोन 10 मिनिट लागोनदां रुम नारेंखल गोजा नुनाया थांगासिनो थाबायनानै मोनहैसिगोन 10 मिनिट बे सोना फैखांबाय दा थांगासिनो रुमाव गाइसमोन समायना नुदोंलै आंखौबो समायना नुदों ना गाइसमोन आंखौबो समायना नुदों माथो एसे हेन्डसाम नुहांबाय माथो मा बुन्दा बादि मोनजागासिनो ना गाइसमोन फुंहांबायलै गाइसमोन फंबाय जादोंमोनलाय मानसिया देरहांबाय नै उदैयाव देरहांबाय नै गाइसमोन कमेन्टआव खोन्थाहरलाय एसे बोरै नुदों महरफोरखौ गाइसमोन
फुंहांबाय फैनाय समाव हामख्रेंगासिनोमोन आं लोगोफोर गाइसमोन दा एसे फुंहांबाय मोनहैसिगोन र' रुमा आथिङा रम रम मोनजोबो माथो थांगासिनो गाइसमोन अननानै साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलाव गोदान हाबफैदोंबा गाइसमोन अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो गाइसमोन साबस्क्राइब गोनांथार जादों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो गाइसमोन थांगासिनो आं माबा जादों सेन्टार प्रेस जादों सेन्टार प्रेस आरो खुबै मावगासिनो गाइसमोन बेबो इउटुबार साबस्क्राइबनि गोनांथि जाना दं बेहाबो आंनाबो गाइसमोन अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौबो अननानै प्लिज लाइक खालामना हो गाइसमोन मोनसे लाइक खालामनानै गोजोननाय मोनगौमोन आंबो लाइक खालामना हो गाइसमोन मोनसे लाइकनि थाखायनो गोनांथार एसे गोग्गा मोनो आरो एसे लाइक खालामबा गाइसमोन लाइक मोनसे खालामना हो टिक थुना होबानो जाबाय दे गाइसमोन अननानै प्लिज